आं मोनसे राजुनिसो मोनसे कुइसन जे बिटिआर सुक्तियाबो जाफ्लांनाय नामा बिश्वजित दैमारी आरो राजु नार्जारी बिथांमोननि जितु स्टेटमेन्ट होनाया मिलायलायाखै बिश्वजित दैमारी मा बुंदों थांफ्लांनाय राजु नार्जारिया मोनसे मिनिथावना आरो लाजिथावना आरो दुखुनांथावना मोनसे खोथा बुंदों बिश्वजित दैमारी बिथाङा मा होनदों गावनि जितु टुइटआव फेसबुक एकाउन्टआव थांफ्लांदों होनना बुंदों आगोलनि जितु 16टा डिपार्टमेन्ट बिटिसि ना जिहेतु लांबाय जोंहा स्टेटआव बेखौबो प्रिन्टिं मिस्टेक होनना बुङो खिन्थु दिनैसिम थांनाय 16टा डिपार्टमेन्ट लांनायखौबो स्पष्टीकरण होआसै आरो लोगोसे नै दानिखौबो थांफ्लांनायखौबो गोदान गभर्नमेन्ट जुदि बिथांमोना सालायदोंबा होमबा बिटिआरनि अबे मोनसे पावर एन्ड फांसनखौ दा बिथांमोना एप्लाइ खालामगासिनो दं बेखौ राजु नार्जारी बिथाङा स्पष्टीकरण होथारनांगौ एसपिडिसिनि पावार कन्ट्रल बा बिथांमोनखौ नायनाय बिथांमोनखौ कन्ट्रल लाखिनो हानाय बे पावारा जोंना बिटिसिआव दं नामा बेखौ स्पष्टीकरण होग्रोलाय जोंहा बिथांमोनखौ मा होनखो केजुवेल वर्कार हिसाबै एपइन्टमेन्ट होदों बिथांमोनाथ' टार्गेट फरगेटखौ होनो हायो मानो केजुवेल लेबारखौ होखो बिथांमोना दिनै बिथांमोना बुंगासिनो दं मिसलिड खालामदों होननानै दे जाम्बा जाम्बि मानसिखौ दिनै माखासे पलिटिकेल माइलेजनि थाखाय दिनै मिसलिड खालामदों खिन्थु नैबे पेपारालायथ' मिसलिड खालामाखैना नैबे पेपारा मिसलिड खालामदों रायजो राजाफ्रा नाय बे पेपाराथ' रायजो राजाखौ गोरों गोरा समाजखौ दिनै मिसलिड खालामाखैना सासेया बुङो बेलेग सासे मोनसे बबे मोनसेया सैथो दा रायजो राजा बिथांमोननावसो जों सोंनांगोन जे राजु नार्जारी बिथांनिया सैथो ना बिश्वजित दैमारीनि दिनै फेसबुकआव टुइट खालामनाया सैथो जोंहा बिश्वजित दैमारी बिथांनिया जुदि सैथोबा बिथाङा गभर्नमेन्टनि जानानै स्पष्टीकरण बिथाङाबो होनांगौ मानो होनबा मानो थांफ्लांमोनो इमान सासे डिप्ल'मेट अर्थात जोंनि एडमिनिस्ट्रेटिभआव थानायनि जितु दिनै मेकानिजमफ्रा बोरै थांफ्लांनो हायो सेक्रेटारि लेभेलनिफ्राय दिनै गनाय मोनसे अर्डारा थांफ्लाङो नामा बेथ' सासे गावबुरानि मोनसे अर्डार नङा हयथ' सासे भिसिडिसि चेयारमेननि मोनसे अर्डार नङाना दिनैसिम जोंनि बर' सुबुङा जाम्बा नङा बिटिसिआथ' मा दिनै डिग्रेडसो जानो थांगासिनो दं गासिबो जावरिखाङो बड'लेण्ड होनबानो जावरिखाङो खारन जोंखौ दिनै बे बड'लेण्ड सोदोबानो जोंखौ खौसे लाबोबाय थायो बेथ' प्रमद बर'आ गावनि मोनसे चिप मेन्टेलिटिनिसो बे एकर्ड बायदि आं सानो दा गिबियावनो आंनिसिम फैनाय पर्टेल निउज एसएम निउज आरके लाइभ बड'सा आर'नाइ रादाब आरो डिजिटेल बड'लेण्डनि नायग्रा नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय दा नोंथाङा आंनिसिम मोनसे कुइसन सोंदों जे बिश्वजित दैमारी आरो राजु नार्जारी बिथांमोननि जितु स्टेटमेन्ट होनाया मिलायलायाखै सासेया जाहैबाय आसामनि स्पिकार सासेया जाहैबाय इउपिपिएलनि स्पक्स पार्सन दा बिथांमोननि जितु बुंनाय रावा गोरोबनायखौ जों नुनो मोनाखै मानो नुनो मोनाखै होनबा नाय बिश्वजित दैमारी मा बुंदों थांफ्लांनाय राजु नार्जारी बेखौ जोंनि गभर्नमेन्टनिनो मोनसे पलिसि होननानै दा बेहाय जों मा बुस्थुखौ नुनो कनफ्लिक्ट अफ पावारखौ जों मानो नुनो मोनदों मा नाय बिटिसि एकर्डआव मा बुंदों दा बिटिसि एकर्ड मथे मा जाहैदों नाय जोंनाव माखासे पावार कनफ्लिक्ट अफ पावार दिनै जानो फैगासिनो दं नाय जे बिटिसिआ 6 शिड्युल कनसेप्टखौ लानानै दाजानाय फारसेथिंजाय मा बुंदों दिनै राजु नार्जारिया मा बुंदों बेखौ गभर्नमेन्टआनो सहज भाबै बाहायनो थाखाय बेखौ इमप्लिमेन्ट खालामदों होननानै दा होमबा आं मोनसे राजुनिसो मोनसे कुइसन जे बिटिआर सुक्तियाबो जाफ्लांनाय नामा आं बिथांनिसिम फिन सोंफिननाय बियो बिथाङा बिनि एन्सारखौ होफिननांगौ रायजो राजानो पावार अफ कनफ्लिक्टआथ' जागासिनो दं मानो जायाखै जिहेतु जोंहा 6 शिड्युला जाहैबाय विदिन द फ्रेम अफ 6 शिड्युल जायो माखासे एडमिनिस्ट्रेशन पावारा किन्तु नों नाय
जोंहा दिनै जोंनो मोनसे डिपार्टमेन्ट दाना होदों बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट दा बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टआ विच इज नट आन्डार 6 शेड्युल बे जाहैबाय आन्डार स्टेट विच इज रान बाय जोंहा मोनसे निजा डिपार्टमेन्ट दङ जाय होम पार्सनेल डिपार्टमेन्ट दा जिखुनु जोंहा नटिफिकेसन जाबाय थायो सब नटिफिकेसना मा स्टेटनिफ्राय फैयो बे जोंनि 6 शेड्युलनिफ्राय बे फैया होमबा बे 6 शेड्युलखौ भायलेसन खालामदोंना खालामाखै खारन पावर कनफ्लिक्टआ मा जोंनि जिथु पावार जोंनो दिनै बिटिआरआव होनाय जिथु पावार आगोलनि जिथु बिटिसिमोन बेहाय पावार होनाया जे अल डिपार्टमेन्ट अल एडमिनिस्ट्रेटिभ मेसिन आर शुड रान फ्रम क'क्राझार सेक्रेटारियेट नट फ्रम दिसपुर दिनै जोंहा बिथांमोना मा खालामगो गोदान मोनसे डिपार्टमेन्ट खुलिनानै बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट खुलिनानै जिखुनु पावार एन्ड फांसन एडमिनिस्ट्रेटिभ जिखुनु नटिफिकेसन होनाय दिनै जों मा नुदों सेक्रेटारियेटनिफ्राय नुगासिनो दं अर्थात दिसपुरनिफ्राय नुगासिनो दङ थ' आल्टिमेटलि दा क'क्राझारनिफ्राय ओंखारगोन ना जोंहा सेक्रेटारियेट ओंखारगोन होमबा अबे मोनसेनि दिनै अथ'रिटिया जोंनि दिनै बिटिसिआव एडमिनिस्ट्रेटिभ पावाराव बाइन्डिं जानानै थागोन दा मैया जोंहा बिथां राजु नार्जारिया मोनसे मिनिथावना आरो लाजिथावना आरो दुखुनांथावना मोनसे खोथा बुंदों दा ना सरकारासो लाजिथावना जादों नामा आं बेखौसो सानदों मानो होनबा बिथांमोना दासिमबो स्पष्टीकरण मोनसेयाव मोजां क्लेरिफिकेसन होनो हायाखै मानो होननानै बुङोबा नाय नोङो जोंनि 4.3 बिटिआर एकर्डनि दफानि मथे मा बुंदों डाइरेक्ट फाइनेन्सिं होनना बुंदों बिथांमोना आन्डार आर्टिकल 280 नि आन्डाराव होमबा जोंहा दिनै आगोल जितु बिटिसि सरकारा मा बेखौ फाइनेन्सिं अथ'रिटि लानानै एपइन्टमेन्ट होदोंमोन नामा दिनै हिमन्त बिश्व शर्माया मास मोननै मोनथामनि सिगां बिथाङा मोनसे खोथा बुंदोंमोन जे जोङो 1 लाख निबुनुवा साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन दा बिनिनो मोनसे मेकानिजम बिबो जे जोंनाव बेसेबां डिपार्टमेन्टेल पस्टफोराव बेसेबां खालि दं बेखौ आपडेट खालामनानै बिथांमोना लांगोन आरो अलरेडि नाय जोंहा मानगोनां स्पिकारनि क्लेरिफिकेसनाव दङ मा होनाय दङ नाय नों आसाम सरकारनि पार्सनेल बिफाना दैथायनाय लाइजाम नाम्बार AAPA 1092/2021-02 डेटेड 25/11/2000 बायदियै कमन रिक्रुटमेन्ट एग्जामिनेशननि थाखाय बिटिसि सरकारनिसिम ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि मावदांसाफोरनि गासै खारि फारिलाइ बिनाय सायाव गोबां दान्थे बिदान्थे नुनो मोन्दों दा आं दहाय होनखाबाय जे बिश्वजित दैमारा बिथाङा मा होनदों गावनि जितु टुइटआव फेसबुक एकाउन्टआव थांफ्लांदों होनना बुंदों आगोलनि जितु 16टा डिपार्टमेन्ट बिटिसिना जिहेतु लांबाय जोंहा स्टेटआव बेखौबो प्रिन्टिं मिस्टेक होनना बुङो खिन्थु दिनैसिम थांनाय 16टा डिपार्टमेन्ट लांनायखौबो स्पष्टीकरण होआसै आरो लोगोसे नै दानिखौबो थांफ्लांनायखौबो गोदान स्पष्टीकरण होनो हायासै बिथांमोना दा राजुआ मा बुंदों जे राजु बिथाङा मा बुंदों जे बेखौ दिनै फाइनेन्सियेल जोंहा माखासे सेंसन नांगौ दा फाइनेन्सियेल सेंसननि थाखाय जोंहा बिनि स्ट्रेन्थखौ जोङो रिपर्ट हरनांगौ होनना बिथाङा बुंदों स्टेटनिसिम जिहेतु जोंहा बिटिसिआ फाइनेन्सिं अथ'रिटि गैया होमबा एस पार बिटिआर एकर्ड 4.3 बेहाय मा बुंदों जे डाइरेक्ट जोंहा सेन्ट्रेलनिफ्राय जोङो फाइनेन्स कमिसननिफ्राय जोङो लाबोगोन होमबा बिटिआर एकर्डनि बबे मोनसे दफाया दा जानो थांगासिनो दं बेबो मोनसे पावर अफ कनफ्लिक्ट बिथांमोना बिटिसिनि खोथा बुङो बिथांमोना बिटिआरनि फंसेबो बुङाखै आरो नाय बिथांमोना बुंबाय थादोंबा जिखुनु मेसेज प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय एनि मेसेज दिनैसिम जेसेबां ओंखारदों सब प्रिन्सिपाल सेक्रेटारि खिन्थु एस पार बिटिआर एकर्ड मा जानांगौ बे नट प्रिन्सिपाल सेक्रेटारि दिस शुड बि चिफ एक्जिकिउटिभ अफिसार होमबा बबे मोनसेया दिनै क्लियार बिथांमोनहा बुङो चिफ एक्जिकिउटिभ अफिसार होनना बुङो नाथाय बिथांमोननि जिखुनु नटिफिकेसन ओंखारनाय सब प्रिन्सिपाल सेक्रेटारि जायखौ जों बिटिसिनि 2003 नि सुक्तियावनो जों आगोलनिफ्रायनो जों बुंबाय थाखादों होमबा बेहाय पावर अफ कनफ्लिक्ट माखासे नुजाफैबावबायना दा बिटिआर गभर्नमेन्ट सालायदों ना बिटिसि गभर्नमेन्ट सालायदों दा बिटिसि गभर्नमेन्ट जुदि बिथांमोना सालायदोंबा होमबा बिटिआरनि अबे मोनसे पावर एन्ड फांसनखौ दा बिथांमोना एप्लाइ खालामगासिनो दं बेखौ राजु नार्जारि बिथाङा स्पष्टीकरण होथारनांगौ बिथाङा बिटिआर गभर्नमेन्ट सालायदों ना बिटिसि गभर्नमेन्ट 2003 नि एकर्ड मथे सालायदों बिथांमोना खिन्थु आं दासिमबो मोनसेबो माबायाव बिटिआर एकर्डनि मोनसेबो दफाखौनो बिथांमोना एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव बिथांमोना बाहायनो हायाखै दा बिनि जबाबखौ बिथां राजु नार्जारिया होथारनांगौ
नङा खहायाथ' अजस्र जागोन मानो जागोन होनबा नाय DCSP is not under the control of BTC आ होनबाय थादों एशिया रिपर्टनि थाखायल' बिथांमोना दिनै जानानै दङ बिथांमोननि प्रमोशननि थाखायल' दिनै BTC आ गोनांथि बायदि जाना दं दिनै पावार एन्ड फांसनखौ नायबाथ' बे BTC DCSP नियाथ' जोंनाव ट्रेन्सफार साबजेक्टआनो नङाना बे जाहैबाय आन्डार हम होनबा हमा सालायगोन ना जोंना BTC आ सालायगोन मैया राजु नार्जारि बिथाङा आरो मोनसे खोथा बुंबावदों जे DCSP आ बिथांमोना जे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो रिपर्ट होनांगौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिया मा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनो होगोन होनबा दा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार अर्थात जोंनि BTC नि आन्डाराव दं नामा बियो SPDC नि पावार कन्ट्रल बा बिथांमोनखौ नायनाय बिथांमोनखौ कन्ट्रल लाखिनो हानाय बे पावारा जोंना BTC आव दं नामा बेखौ स्पष्टीकरण होग्रोलाय दाख्लैनि जाथायखौ लाबो जोंहा मोनसे घटना जाना थांबाय जोंसारमोननि घटना बे जोंनि मोनसे एग्जाम्पल जोंहा सासे जाय जोंनि एडिशनेल SP बिथाङा देखा देखि बेहाय इनभल्भ जाना दं होनना जों खोनाबाय थादों नाथाय बिथांमोनखौ दिनै मा जुदि पावारानो बिथांमोनाव जुदि होनांगौबा बिथांमोना मा तदन्त खालामगौ दिनैसिम बिनो रिपर्टबो गैया जेबो गैया होनबा दिनै जों DCSP नि पावाराव दं होननानै बोरै जागोन दाख्लैनि जितु फेक एनकाउन्टार केस बे फेक एनकाउन्टार केसखौ नायलायनो सोर साबैसे ट्रेन्सफार जागो सोर साबैसे दिनै इनकुवारिनि दिनै पारभिउआव दङ सासेबो गैया आरो दिनै BTC गभर्नमेन्टआ बिनि जबाबबो होनो हाया आरो मोनसे खोथा नाय जोंहा बिथांमोनखौ मा होनखो केजुवेल वर्कार हिसाबै एपइन्टमेन्ट होदों बिथांमोनाथ' टार्गेट फरगेटखौ होनो हायो मानो केजुवेल लेबारखौ होदों बिथांमोना बिनो मोननि एग्जाम्पल जे मास फेलियार टार्गेट फरगेटआ जुदि जोंनि BTR गभर्नमेन्टनि आन्डाराव दङबा मानो केजुवेल लेबार होखो फिक्सथ' मोनसे होनो हायो जेब्ला मोनसे पस्ट बा माबा मोनसे ओंखारगोन बे समावथ' बिथांमोनखौ अन कम्पेनसेसन ग्राउन्ड होनो हायो दिनै बिनो मोनसे प्रमान खालामबाय जे बिथांमोना बिनि कन्ट्रलाव गैला होननानै दिनै बिथांमोना बुंगासिनो दं मिसलिड खालामदों होननानै दे जाम्बा जाम्बि मानसिखौ दिनै माखासे पलिटिकेल माइलेजनि थाखाय दिनै मिसलिड खालामदों खिन्थु नैबे पेपारालायथ' मिसलिड खालामाखैना नैबे पेपारा मिसलिड खालामदों रायजो राजाफ्रा नाय बे पेपाराथ' रायजो राजाखौ गोरों गोरा समाजखौ दिनै मिसलिड खालामाखैना सासेया बुंदों थांफ्लांदों सासेया बुंदों गभर्नमेन्टनि सुबिदानि थाखाय बेखौ होदों होननानै बबे मोनसेया सैथो दिनै एखे सरकारावनो थानाय बिथांमोननि दिनै पजिशना बेलेग बेलेग सासेया बुङो बेलेग सासेया मोनसे बबे मोनसेया सैथो दा रायजो राजा बिथांमोननावसो जों सोंनांगोन जे राजु नार्जारि बिथांनिया सैथो ना बिश्वजित दैमारिनि दिनै फेसबुकाव टुइट खालामनाया सैथो जुदि जोंहा बिश्वजित दैमारि बिथांनिया जुदि सैथोबा बिथाङा गभर्नमेन्टनि जानानै स्पष्टीकरण बिथाङाबो होनांगौ मानो होनबा मानो थांफ्लांमोनो इमान सासे डिप्ल'मेट अर्थात जोंनि एडमिनिस्ट्रेटिभआव थानायनि जितु दिनै मेकानिजमफ्रा बोरै थांफ्लांनो हायो सेक्रेटारि लेभेलनिफ्राय दिनै गनाय मोनसे अर्डारा थांफ्लाङो नामा बेथ' सासे गावबुरानि मोनसे अर्डार नङा हयथ' सासे PCDC चेयारमेननि मोनसे अर्डार नङाना बे जोंनि गभर्नमेन्टनि मोनसे दिनै मेकानिजम जायनि थ्रुयै जोङो दिनै जोंनि BTC आसामखौ सोलिदों दिनै बिथांमोनानो सोलिदों होनबा बिथांमोननि अर्डारा बोरै थांफ्लांनो हायो आरो 6 मास सिगांबो बिथाङा बुंबाय 16टा डिपार्टमेन्ट मथे सालायोबाथ' जोंना प्रिन्सिपाल सेक्रेटारि जानो मोनाना चिफ एक्जिकिउटिभ अफिसारसो जानांगौ दा BTC मथे सालायदोंबा प्रिन्सिपाल सेक्रेटारि थागोन नाथाय जों BTR मथे चिफ एक्जिकिउटिभ अफिसारसो थागोन दा अबे मोनसेया दा आंनि सोङोबा बिसोर गभर्नमेन्टनिसिम जे जों अबे मोनसे BTR गभर्नमेन्टआ सालायदोंना BTC गभर्नमेन्टआ सालायदों नंगौ दिनै नमेनक्लेचारखौसो बिथांमोना BTR होनबाय थादों नाथाय जिथु दफाफोर बिथांमोना लाना फैदोंमोन दा बिनि थ्रुयै अबे मोनसेखौ जों सालायदों जों कनफिउज जेनेरेल पाब्लिकफ्रा कनफिउज आरोना दिनैसिम जोंनि बर' सुबुङा जाम्बा नङा मानो जाम्बा नङा होनबा दिनै जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट उपेन्द्र नाथ बिथां बड'फानिसिम दिनैसिम जों जिथु लामाफोर थुरिनि न'निफ्राय जों दिनै 2 ताला 3 ताला 5 ताला न'आव जों सफैबाय दिनै रायजो राजानि अननाय सिबिनायखौ मोननानै जोंनि दिनैसिम बे पलिटिकेल पार्टी बा दिनै बर' समाजा बिसिम सफैबाय रायजो राजाया दिनै मेगन खाना नङा दिनै पलिटिकेल लिडार बिथांमोनासो दिनै रायजो राजाखौ जाम्बा खालामनो नागिरदों
दिनै रायजो राजाफ्रा बड'लेण्ड नांगौ होननानै जुदि लामायाव ओंखारबा गाबोननो थफ्ला थफ्लिखौ फैसा रां रुफाखौ बाद दोननानैबो बिथांमोना राजा लामायाव ओंखारगोन होमबा जोङो लिडारनि मेन्टेलिटिखौसो जों दिनै चेन्ज खालामनांगोन बिथाङाथ' मुङानो बेसेबांबा गिदिर होनना बुंदों बिटिआरखौ दा बिटिआर सुक्तिया अबे दफानि आन्दाराव दिनै साइन जानाय दा बेखौथ' जों बुंनो हाला बिथाङासो बुंनो हासिगोन जोंनावथ' दिनै मोननैल'सो जों कनसेप्ट नुदों जे जेरै बिटिआर बायदि जे मोनसेया जाहैबाय मा एनसिआर निउ केपिटेल रिजन बेथ' आन्डार इउनियन टेरिटरिसो जिहेतु उत्तर प्रदेशनि खावसे दिल्लीनि खावसे इउनियन टेरिटरि बे मोनसे कनसेप्ट मोनसेया जाहैबाय बिथाङा माखौ लाना बुंदों नर्थ इस्ट रिजन 7टा स्टेटखौ लानानै बिथाङा जोंनि 8टा स्टेटखौ लानानै बिथाङा जोंनि नै बिटिसिजों रुजुदों बिटिसिआथ' मा दिनै डिग्रेडसो जानो थांगासिनो दं होमबा बिथाङा बबेखौ लानानै गौरब दा जोंना नाय बिटिआर कनसेप्टआ न'वेर एप्लिकेबल दिनै आं बुंनाङा बा सोरबा बुंनाङा दिनै गासिबो जोंनि बर' रायजो बिदा फंबाय बिमा बिफा आदै मादै बिब' बिनानाव जायनि थैयाव दिनै बर'नि थै दङ गासिबो जावरिखाङो बड'लेण्ड होनबानो जावरिखाङो खारन जोंखौ दिनै बे बड'लेण्ड सोदोबानो जोंखौ खौसे लाबोबाय थायो दिनैसिम बर'आ गावस्रानानै दङब्लानो जेब्ला बड'लेण्ड सोदोब होनो जाथिया खौसे जायो आरो बेखौ बारा सम नेनानै थानाय नङा रायजो राजाफ्रा मानो होनबा दिनै राजनितिकआ दिनै उलुट पालुट जाबाबो जेब्ला बड'लेण्ड सोदोबखौ खोनायो सानसे समाव रावबो नेताखौ नेया सोरबा बिपिएफखौबो नेया सोरबा इउपिपिएलखौबो नेया जाथिया जेब्लासिम बर'नि थै थागोन होमबानो राजा लामायाव ओंखारफिनगोन जिहेतु प्रमद बर'आ गावनि मोनसे चिप मेन्टेलिटिनिसो बे एकर्ड बायदि आं सानो मानो होनना बुङोबा नों नाय मोनसे जाथिनि थाखाय अबेबा मोनसे एकर्डआ फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ जानो हायो नामा दिनै बुहुमा इसेबां डेभेलप जादों बुहुमा दिनै जोबस्रांनानै दिनै अखाफोराव थांनो नागिरदों अखाफोराव रायजो जाहैनो नागिरदों जोंनि बर'लेण्डआ दिनै जोंनि थामोनथानि थाखाय जों दिनै नामजारिनिफ्राय लानानै बर' बिमा रावनि बुंनो थाखाय जों आन्दलन खालामनानै इन्टारभिउ होनायफ्राव दिनै जोंनि बर' बिमा रावनि थाखाय उसुबिदा दिनै जोङो 8 शेड्युलाव दिनै राव बुंनाया दिनै जों बुंनो मोनसे स्कप मोनाखै बेबायदि अबस्थायाव जुदि बोरै फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ जानो हायो बे मास 15 दिनसो सिगां हिमन्त बिश्व शर्माया मोनसे बाइट होदोंमोन जे जों जि हायाव थायो बियो जाहैबाय जोंनि बर' राभा कार्बिफोरनि हा दा बाथ्राया जाहैदों जोंनि गोदोनि ट्राइबेलफ्रा अर्थात जोङो दिनै राभा कार्बि बर' जोङो ओरैबायदि स्मल मेन्टेलिटिखौ लाना थांना थायोमोन जे जों थानो मोनबानो जायो जोंहा अफिस आदालतनि जेबो गियान गैया दिनै मा जाहैदों नामजारि खालामनो बिमा बिफानि नामखौ जों हायाव थिखांनो होनबानो जेबो गोसो गुना जों मोनजानांगौ जानांगौ थानांगौ दिनै मा जादों ओरैबायदि मोनसे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव दिनै हानि मोनसे नाट'नि अर्थात दिनै हाया खमायलांनो थांगासिनो दं बे अबस्थायावसो दिनै ट्राइबेलफ्रा दिनै गिखांनाय फैदों जे जोंनि हाया सुरक्षा जागोन ना जाला दिनै बेबायदियावबो जोंनि माखासे जातीयताबादि दल अर्थात दिनै इउपिपिएल नि दिनै दैदेनगिरि बिथां जोंहा प्रमद बर' लोगोसे इउजि ब्रह्म बिथांमोना जातीयता दलनिफ्राय जातीयताबाद मोनसे संगठन बिनिफ्रायनो थांनाय बिथांमोना दिनै बर'नि थाखाय जुदि मावनो हायाबाथ' दिनै जों बिथांमोन सानसे समाव जों सोमखारिगोन मानो सोमखारिगोन होनना बुंबा बिथांमोना मा कमिटमेन्ट लानानै थांदोंमोन दिनै मियादि हाखौ दिनै खालामनानै होगोन आरो जाय बिथांमोना दिनै मियादि हा गैया बिथांमोननो नामजारि खालामनो हागोन न'खर न'खर साख्रि होगोन मा बेफोर दिनै रोखा जानानै दं इस्ताहारफ्राव दा बिनि थाखायनो आं मा सानो जे बिथांमोना बर' रायजो राजानि दुखु दाहा गांहाबना थानायखौ बिथांमोना जुदि बुजिनो नाजायाब्ला खिन्थु फिनखौ रायजो राजाफ्रा निस्सय होखागोन आरो बिथांमोना बिनि थाखाय रेडि जानानै था बेथ' नंथारगौ मानो नङा जानो दिनै जोंनि बर'फ्रा मा जायो फेमिलि प्लेनिंखौ बुंनांगोन आं सासे सानै मेक्सिमाम सासे गथ' खाङो बेहाय मा जाहैदों दिनै जोंनि बर' मिडियामनि स्कुलफ्रा थैलांनो हमदों प्राइभेट सेक्टराव बांसिन हरो दिनै सरकारा मा खालामदों जेराव जेराव स्कुलफ्रा दिनै स्टुडेन्टफ्रा खमायलांनो हमदों बेखौ बिथांमोना एमेलगेसन खालामदों एमेलगेसन खालामनाय लोगो लोगो मा पस्टआबो दिनै आल्टिमेटलि मा
जोबनानै थांदों आरो बे पस्टखौ अबा ट्रेन्सफार खालामनानै हरगासिनो दङ दा बेहाय मा जायो जोंनि दिनै बिमा राव जेराव गोरिब गुन्द्रानि फिसाफ्रा दिनै प्राइभेट इंलिश मिडियाम बा अबा एसामिसानो बुं अबा राभानि जिखुनु एनि इन्डिजिनियास मादार टां दिनै बिथांमोना मा साग्लोबजानायनि लामायाव फैगासिनो दं मा अर्थात इंलिश मिडियामानो होन सोरबा हिन्दी मिडियाम होन जेराव नोङो सेन्ट्रेल स्कुलाव गोरों गोरोंनि फेमिलि बा न'खरफ्रा हरगासिनो दं दिनै गोरिब गुन्द्रानि साबैसे गथ' दङ खामला मावनानै जाग्राफोरथ' इंलिश मिडियाम होनो हाया दिनै मा बिथांमोननि थांना थानायनि बा सोलोंथाइ लानायनि राहायानो दिनै बर' मिडियाम दा बेखौ जोंहा जातीय दलफ्रा नोजोर होनांगौ नङाबा मा लासै लासैनो बे गोमालांगोन आरो लोगोसे मा जानो थांगासिनो दङ दिनै प्राइभेट सेक्टरनि नामाव जोंहा अनेक स्कुल जोंनि गेजेरावनो जागासिनो दं जेरै मा उपेन्द्रनाथ एकाडेमि जोंहा बाथौ आश्रम लोगोसे थिग बेबायदिनो फिसा फिसा माखासे गाव बेक्तिगत दिनै प्राइभेट सेक्टराव खुलिनाय बेहाय मा जादों बिथांमोना नंगौ क्वालिटि इडुकेसनखौ होदों आरो मोनदोंबो आरो लोगोसे रिजाल्टआबो बिराद मोजां जादों खिन्थु बेराफारसेनाय जितु गभर्नमेन्ट स्कुला दिनै थैलांनायनि लामायाव फैगासिनो दं आरो हाया मानो होनबा मर्निं सज दा डे होननाय मोनसे इंलिसाव दंना जोंनि दिना बोरै थांगोन जों नुखाबायानो दिनै जेसेबां नटिफिकेसन ओंखारगासिनो दं मोनसेनिफ्राय मोनसेनिफ्राय जोंनि बर'खौ दिनै मिनिहोनायनि मोनसे नटिफिकेसन नङा जोंनि बर'खौ दिनै दुखु होनायनिसो मोनसे नटिफिकेसन ओंखारगासिनो दं दिनैसिम रावबो गोरों गोरा जाया बुजिनो हानाय मेलेम दङ जाथिखौ लानानै साननो हानाय दङ सासेबो गोरों गोरा गोजोननाय गैया बेस्ट आइडियानो जाबाय गावबा गावनि पलिटिकेल डिफारेन्सखौ बाद दोन जिरायलाय सावरायलाय समाधान ओंखारगोन दिनै नों UPPL नों BPF सोरबा कंग्रेस सोरबा BJP होननानै जाया बेस्ट सलुसनानो जाहैबाय गावबा गावनि पलिटिकेल डिफारेन्सखौ आउट खालाम खौसे जा कमन जायखौ जों कमन प्रब्लेम बा जोंनि कमन आन्डारस्टेन्डिंआव फै लिडारफ्रा ज' जालायलाय आरो लोगोसे माखासे जातीय दलफ्राबो गाव गावनि इगनेस गाव गावनि जितु प्रब्लेम आं उमुक आं साहित्य सभाजों रायलायनो हाया आङो टिचार एस'सियेसनजों रायलायनो हाया आं सोरबा एबसुजों रायलायनो हाया आं सोरबा बाथौ बुथुमजों हाया आं सोरबा ख्रिस्टाननि आफादजों हाया आं सोरबा कालचारेल आफादजों हाया बेफोरबायदि प्रब्लेमखौ दिनै ज्राब गारनानै गावबा गाव मोनसे बुजा परायाव फैनांगौ आरो होमबानो जोंनि बर'नि जाथि समस्या थाबैनो जोबगोन जोंनि बिटिआरनि बेलायाव दिनै बर' रायजो राजानि बेलायाव मा बुंनांगोन जे जोंथ' बोसोरसेल' जानाय सरकार जे बिथांमोना बे गादिखौ गारनो हागोन ना हाया बेखौसो जों सोंग्रोनांगोन बिथांमोना सानसे समाव ओरै सेपारेटिस्ट बिथांमोना मामोन जे बड'लेण्ड मोनाब्लानो जों जिराय होनग्रामोन दिनै बिथांमोना पावाराव फैबाय बे इस्युखौ लानानैनो दिनै नाथाय जोंनि साखाथियाव थानाय अर्थात त्रिप्रासाफोर बिथांमोना जावरिखांदों सेपारेट स्टेट नांगौ होननानै मानो होनबा बिथांमोना दिनै बुजिनो हमदों जे बिथांमोना जुदि बेंगलिनि आन्दाराव थायोबा बिथांमोना सेफ नङा बिथांमोननि हा हु गाननाय जोमनाय गासिबो दिनै साग्लोबजोबनो थांगासिनो दं आरो लोगोसे मा बेहायबो एखे कन्डिसन बिजेपि गभर्नमेन्ट दं दिनै बिथांमोना गिनाय फैदों मानो गिनाय फैदों जे बिथांमोना दिनै नेसनेल लेभेलनि जितु पलिटिकेल पार्टिनि आन्दाराव बिथांमोना सेफ नङा मानो होनबा बिथांमोना लासै मन'ग्लाबनो नागिरबाय थायो बिनि थाखायनो बिथांमोना बेखौ नुनानै बिथांमोना दिनै गिखांनाय फैनानै निस्सय सेपारेट स्टेटनि इस्युखौ लानानै बिथांमोना लाफिनदों आरो जोंथ' PSO लाना आन्दलन खालामबा जायाना जोङो खिथुनाव बडिगार्ड लानानै जों सेपारेट स्टेट बिबा जानाय नङा गोदोनि दिनाव बोरै आन्दलन खालामदोंमोन गावनि जिखुनु ए क्लास सिटिजेन जितु पावार मोननाय बेखौबो बिथांमोना मा खालामनांगोन हगारसारनांगोन जाथिनि थाखाय जुदि बिथांमोना मावनोबा सोरनि आदर्शखौ लानांगोन उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्शखौनो लानांगोन जाय बिथाङा गावनि इनकाम टेक्स अफिसार साख्रिखौ गारदोंमोन जाथिनि थाखाय जुदि जोंनि लिडारफ्रा फिन बेबायदि जुदि गारफिननो हायोब्ला दिनै जुदि प्रमद बर' बिथाङा जुदि गावनि नंखाय मोनसे बिटिआरखौ लानानै जुदि बिथाङा जुदि सेटिसफाइड नङाबा दिनैबो गारनो हायो गाबोनबो रायजो राजा बिथांखौनो नेसनेल हिर' होनफिनगोन मानो होनबा जोंनि थाखाय दिनै बिटिआरआ साफिसियेन्ट नङा होननानै बिथाङाबो मिथिगौ नाथाय लाजिगौ हायिनि थाखाय दिनै
रावबो दिनै गनायना लानो हायाखै जुदि बिथाङा जुदि जाथिनि सेन्टिमेन्टखौ रियेलि रिप्रेजेन्ट खालामोबा बिथाङा हायो गावनि पावारखौ गारनानै बिथाङा दिनै आन्दलनखौ स्टार्ट खालामफिननो हायो मानो होनबा बिथाङा नुखाबाय बिथाङा दिनै बिजेपिआ सालायदोंना इपिपिएलआ सालायदों जोंथ' रायजो राजाफ्रा नुखाबायानो गतिके बिनि सायाव जोंहा बुंनांगौ गैया गणतन्त्र देश सानसे समाव बिपिएफ दंमोन दिनै इपिपिएल फैबाय जिखिनि दिन दङ मोजाङै सालाय खिन्थु बर' जाथिया सेपारेट स्टेट नङाबा जिरायनानै थाया बे सैथो आरो अरायबो सैथो